Borokni langmawo jotoni slai nangkukmani nongkha ajimung. O ajimung tongkese rang pusa phaikese nok nukhong cholinai. Langmano mothangli telangnani bagi nangu rang pusa. O rang pusa no ajinani bagi no sakni kolomti khibiwi jemati jichuktu no samung khlai jawo tongkosang lukurok. Phiaba samung khlai togibo rang mania dormai mania hingke bahike chanai bahike cholinai o Tukia nukhungni borok abno sungmung kotor. Kokmao Saiman Kha 26 Asrambari Bidan Sabhani bisingo khopjaknai Badla Bari bisi mathe chora kamini taku Sushanta Debbarmani Kapal Birmani Jengjalni bohaino koktama Sushanta Debbarma talchi baromui rungnogo toilet sap sotra khlainani bagi Panchayet ni bukhakti samung manmani 2020 bisiwo bo aproni simino toilet sap sotra khlainani samung bohaino khlai phaika phiaba samung khlaibo Manlia bini kolom tini bini kostoni rangno tabuk kok silcha jakha Badla Bari Panchayet ni Scretary ni sakawo mademano takhuk Sushanta Debbarma bini samungni rang sabo nanai barja kotor omono sungmung kathajak tabuk Boksong haine hai जों सफायगा साबिस आश्रमबारि कन्स्टिट्युएन्सि खबजाक बादलाबारि बिसि माथेसुरा गामियाव हाइने हाय आरो ताखक सुशान्तनि नगर सफायजाक जों बिनि जिंजालते बिनि बिरिमानावनो चेनेनि बागै हाके बातामनि बागै जों रिंनानि नाखा बिनि खबदिनो सराय सराय खोनालायनो हाके मानजि तोंनि सरायखारै मानफिनि बिसि हागा जों सफायगा दारा सुशान्तनि नगर बाबाय थिक मालायखा दारा नों तामनि बागै जों रिंना नाखा फैदा साग्रा सराय सराय ओंखाय आंखाय पन्चायत हते स्कुलाव सामंखौ जोंलागि बेखौता रेगा नहते रेगा तै 100 दिन एरिना हिनि सुनागि सादा काम खारिवाते खांगे तै पन्चायत खांते 100 दिन हिनि काम खारि माने ओंखाय रांमाया 15 मास खाय जंखताबो तामो काम खायाबा स्कुलाव तरिलक छुवा दै रग म थरबाय तिसाय रुवा ओंखाय स्कुल रग थारो आतिता ओंखाय बलं रग तो का किदि किजा खाबु वाति रगता आबनो जतो न सामुनो मातांगो नोंने अब तलांजाक माने के पहिले बुफ्रु तलांजाक साबो तलां सिनमा हमका 2020 जोंना पन्चायत हते सामंग्रि माने 2020 गंका सामुंके टॉयलेट सुनानि सामु ना टॉयलेट चिमना टॉयलेट नि बारे तेबो कुबुनि सामंग स्कुल दैरक पाइ थाका गारा सिलो मिसिन बाय दैरक आय तलाने हाबं तलाने तिसाय मारिगो ओंखाय जेराव खिगा हांखाय लेट्रिन टॉयलेट अफ सुरिनानि परसा थारिना दैरक सिनका ताबो गता मुखा ताबो ओंखा रांमायो रांमानिया बोसोक मास ओंखा रांमाया 15 मास खाय जंखा रांमायो 15 मास खाय जंखा रांमाया ओंखा नरक जे 15 मास का खांखाय तो 1 year हे का 1 बोसोरनि सलाय लाइ थांगा हाया दिबा आसक लाइ थांगा सामु खामने रांमाया नरक बाहायके सर लाइ जंखा जोंखाय गाते न चल मेयं दंता ताबो रांमाया न आसा खाय मायं नरक लाइ अमो रांबो बाहायके मानना मास फैगांका जेमन बेतन हाबखांका तो बाक्सा एकाउन्ट दाइरि जागो हे दिबा वजर पडा बाहायके मान नरक बाहायके मान जोंनो खाते खेरिया इको जोंनो रां कम हने आते मास रिया 3 मास बायसारक 2 मास बायसारक गरिका बोसोराव रि ओंखाय जोंनो इकाफ्रो हिसाब खायरेगान दरेनि हिसाब खायरिका रेगान दरे हिसाब खायदो ओंखा ताबो ओंखा तांगि माया नरक केबनो थांगि सारा साइके साखाजों पन्चायत आरपिएम कागज जमा 7 मास रिजेक्ट दङ होनबा 7 मास बादै सिखौथाय जिला मान दङ खाताबो 15 मास खायतो ओंखाय ताबो माया पन्चायत सेक्रेटारि दामसा बका साव आबो रांतै आबो तै रिमालिया आबो फाइनो रां खाया आबो रिमालिया ताबो कोबनि स्किम पक फाइनो बसर पताल होते के इसिं पताल कारिसनाय आबो से मानतना हिंगा सिन म काम खायमा खाता मागरा फनानि इनका हटा बिगा बतां सगंबारिया संनो ता काम ता खायनि से काम खायनि ते रां लिया खायतनिबा खापांनि ताखोंतै बखसं नरक खनाय मान खना दारानि खुक्तै बेलायनो वाना जंनाय कक्टमान खावा तामनि हिमालय सामुं तांगै बुनि नगो हाजिरा खलायै आं फानुंखा दारा फानुंखा ताबुक नरक नाय तुंनाय लुकुरक नरक फानुंखा बुनि नगो सामुं तांखांके नों सामुं तांमनि रां रोजागि हांगांके नों बाहाय मा तं हायकेबा बबो हायंजाक नों सामुं तांनि बागि तां नगो गरै जाना गरैनि बागिनो किसा सगदा जानानि मा ना हिनि सामुं तां लाहायनि ब्लेदारा आबन बेन सामुं तां फेबा ताबुक 15 मास कावै थांका मास कासेया कायनिया 10 मास या 12 मास या पसि 15 मास अब हाय सामुं खायमनि रां मान्या ताबुक बबो हायके चलि तंलायखना नरने केबो फायदा ना फेकिया केबो फायनो फे ताबुक केबो फायनो फेको अब हायनो जानाय खेतपसि बुजांनायखे रजं लायमानि ककथाय अरबो किसासा पापायो माखुसा लायो खामदावते बुसं तामनि हिनमाले सामुं तांखा बरक ताबुक
फेबा अजागाबो बंनि जे सामुं तांमोनि 15 मासनि जे रां अरां ना हापां बेर होयांखा हाय केबा हापां रोहर पानो दे बनो रजागलिया जानाय ना आलका कुबनि बरक दांगि तंखा मानजांनाय साबो मानजागि तंखा तामो अपराध खायमन क्लाइखबो नरं नो कमेन्ट क्लाइ सादि गाहके अब हाय आसक सामुं कष्ट क्लाइ तां तमन बिसिंगबो 15 मासनि सामुं बेतन जदिनो रां रजागि गाहके ताबुक तो मासिंनि जरा दारा नरकनि नक नुखुंगबो बबाहिके चललाय तंलाय जाखा चलि मे आता हैनो बुनार रक सामुं खाइताव खाइ स्कुल थालिया जों आरो मास मालिया रां मास मालिया हम डिसेम्बर मास खाइ स्कुल थालिया जों अब रां मालिया थालिया को बुनार रक सामुं खाइताव ता स्कुल थांगिला कय मास नखा स्कुल थाया का डिसेम्बर मास नि फाइतिन मो मास गायसे मिथिकुना मो मास नै को पंदे सेक्रेटारि को आरपीएम रो नि बादला बारि नि आरपीएम बे कक्स लाइका ओंके बिनि कक मते ओंके मो अब जे काम खाइमानि रां तै मानो कगिया ब अब कक्स खाइताव ता ओंखाय अब न हिता जों खा रां खाइमाना नांगौ सामुं खाइमा रां खाइमाना नांगौ आगि कोबुनि सेक्रेटारि तंखर जोंनो रां रि दङ ओंखाय मो आरपीएम तागिरो सफायै ब थाइमान हायते से रां मायांगौ एका नरक ब बसर जरा माने बसुक बिसि रां खामानखा जों 2020 नि हायते 2023 नि सेप्टेम्बर मास जरा माखा सेप्टेम्बर मास जरा मामान फराय ताबुक जे फाइमानि ब फाइमानि हायते केनै को किसा गुनु गुनु थाता रां मालिया थाता अब हाय गथना गथलाय दंमोन तो एका नरक खानाय मानखना स्राय स्रायनो आसो गथना गति उ दंगो जिनि तिप्रा साका मियाम जायो अब हायनो गुबुनि बसंनि बररनो नाहारि नायखेंके जों नुगो मुंसा सामुंनि बागै फानो बरनि मुंसा वाना जांनाय गरै तामनि बागै हिंगांके नायकल नाय साक्तार नाय तुइदुन नाय लो गोरोंनि बागै हेकेबा नायकल नाय साक्तार नाय रो गोबांनि बागै अब हायनो फेबा जिनि दफानि बरर जों ताबुकबो हासक बेसर बासार गामि गुरि उइ नायखेंके जों स्राय स्रायनो मांकलि नुगो नक नुखुं किसिक मिचिक नक असानानि गरै नक बेरा किसिक मिचिक रिसुम गरै अब हाय गोबां मातिनि तिप्रासा दफावत बसंग सिमिंनो जिनि त्रिपुरा हास्टेवा जों नुगैमानो अब हाय पार्टी मुरक अब हाय मांकलि रक फेबा जिनि तिप्रासानि हेंके जों सामुं कायसा दाबि सिगन सामाननि बागैनो जों आन्दोलन माखायो हाय केबा लाहार माकासो गोबां मा अबरोध माखलायलायो अब तामनि बागै आबनि दाय साबा आबनो साबा आबनि जे अपराध न साबो खलाय दं अब जों आं लुकुरक तामनि बागै बिरिमान नां ब्रंनि निन्दिया सिहल दरा ब्रंनि मया सिकंसा बाय जतन गारि एसी गारि काओ गोबां मा फ्लाइट टिकेट फ्रि मानो अब हायके एसी नग तंगै थुइ चाइ दं मानो बनि मया सिकंसा बाय फेबा मया सिकंसानि आसक दाम फेबा तिनिबो ओया सिकंसा न तिनिबो न काहाम दिनाय बुस्टर हरनाय फेबा ब तिनिबो बुसुक बिरिमानो कलाय जों आबोखे खरक सापानो वानसुगिनाया अब हायनो ससियेल मिडिया रगो सिमिं रजा खांगांगे फाइनायो थांगैनायो फेबा बरक मादे मान माया अबनो शेरि नायनाय आनि एरियावो आनि आमचायो बब हायता मुंगि तंखा केबो नायनाय तरे टं गदार नंता तामुनाय छदियाबो आखाय रां नायो मजे काम खामानि रां नायो ताबुक सुदो नों काम खामानि रां सिमि माखाय नोंखा ना तै अल माने फन आबो तै कुनुंगलि आबो हायता आबै को ता गाबन ता जे सामुं खामानि बथाय तन मानसि तन मानै को बति व्यवस्था अब आलोचना खै को जे नेता का मन्दिर तंगाय र बरफ के व्यवस्था खै तुका अधिकार को नंनि जे कामि आमचे तुइबुलि तंनाय र नायकुलि तंनाय र ने केबो साका मेम्बार तामा साबर बरफ नायने गना संखाय आबन जे गति के साजिनि साका मेम्बार एकै नरम जेफ्रु मत लांफ्रु जे मो कायसा प्राइवेट जॉब हाय नरम तलांफ्रु केबो अपारानि नांनाय संनाय अब हायरो को जाना नरमनि जे थाङै नरिबो মই को पंचायत हाते जोगजोग खना आरिखना हात गरिगा पंचायत हाते जोगजोग खै नरमनि दिनि स्कुल कमिटी एसएमटी कमिटी दंगारन हाते बर मास्टर नि खैरा खै जों पंचायत थि जमारिका बर एक्सेप्ट खै काय गाबन हाते संखेता अब हायके सामुं क्लाइमेन्टा केबा बेतन मानजा ताखै माया जों जालकांके बेतन माया का अब हायनो खापनि दाखौते बुखसं जों जिनि बसंनि बागै जे चाइटोगै मानसा तेकाबा जिनि तिप्रासानि बागै जों जे खलाय मानसा जों खलायनानि सामुं निनि आनि थाइने जों जतन थानो कयटे बटंगो फेबा बिनि बागै ताम खलायमान आमचाइनि गोबां मा नांनाय सकनाय हायकेबा आमचाइनि मेम्बार चेयारमेन तै पंचायत सेक्रेटारि न कयखेबो बिनि बागै ताम खलायमान अब हाय सामुं आसो 12-13 मास 15 मास सामुं खलाय दंगैबो
bo thaiman ja hangka hangke bo bahai ke cholinai boni phasing go na hari kisa khairok jadi jotono na bo bahai ke koi ke bini phasing tei engatai norok samung bo bahai khlai bono step na hari rewiman abo nongni phasing nongni wan sumung tamo abo haino bini thani sumung enga asuk samung kolok khlaimani keba aboni bathai mana na dinang nangya abo norok saimano enga mandi tongdi soyakarei chinmak ni bisite amai